यावनो हिमन्तआ बुंबाय बैसोरखौ बिपिएफनि मानसिफोरखौ ओइ सुक्ति जाबा गैला नोंसोर पावारा जागारगासिनो आरो नोंसोर दाबायदियाव जुदि सेपारेट बा आलादा हादोरखौ मोनोबाना जाथायासै माने बखा नोंसिनि जाथिया दाबो लेखा गोरों गैया बारा नोंसिना असिबो गैया एसपिबो गैया डिएसपिबो गैया मेजिस्ट्रेटबो गैया हाकिमबो गैया उकिलबो गैया डिसिबो गैया आइएसबो गैया माने आइपिएसबो गैया दाबायदियाव गभर्नमेन्ट सरकार जानांगौब्लाना आलादा हादोर मोननांगौमोन ना सेस बाहेरानिफ्राय बिसोर लाबोखो लांखाथा नोंसोर जाम्बा जागोन नोंसोर मालायसो लाबोगारना होनाय जागोन बेबायदि बुंबाय आरो मा बै लांखाखौ नंगौथ' बोरैबा जुदि आलादा हादोरखौ होबाय बायोबा जाथियासै मालायासो एसपि जागोन डिसि जागोन हा मालायासो बेवहाय हाकिम जाफैजोबसिगोन जोंनावथ' गोमाजोबसिगोन इउपिएससि गैया इउपिएससि गैया है दाबायदियाव आं थासान्दियाव आलादा हादोर आं जानो होआ होग्रा जाबाय बे जावजाबा बिदि होरैनि मानसि गाज्रि मोनजाबाय मोजां जादों जोंबो खोनाफैबाय आया साला अरुणाचला लेंथा गोजामोन नंगौ होनबा माबा आइपिएस दं माबा आइएस दं इउनिटरि डाइरेक्ट बुंबाय ओमफ्राय माने मा आलादा हादोर डाइरेक्ट साबायसै हादोर दं नोंहा डाइरेक्ट इलेक्ट्रिक कारेन्टआव डाइरेक्ट आइएनए अरिजिनेल लेखा गोरों जाजोब्बाय हाबो बासायजोबनो हाबायना बेबायदिनो जोंनाबो जानो गोनां मोनसे फवा जाहैबाय आरो माबाव बे सिक्स सिडिउल एलेकायाव नान ट्राइबेल थानो मोना मिथिबायना बे सिक्स सिडिउला बे उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां जिल्ला क'क्राझार जिल्लाया बे सिक्स सिडिउल जाबाय नालाय दा पुरानाथार गोदो गोदायनि बादै गोदाना रावबो थानो मोना नान ट्राइबेला बेनिफ्राय हाइकर्ट सुप्रिम कर्ट अर्डार फैबाय होखारहरदों बिसोरखौ नोंसोर गोजा रायजो जानांगौ ट्राइबेलसो जायगा बे अर्डार फैगासिनो दं कि फुटा होखारा बिसोरो होखारबा हाजिरा भट मोननाय नङा खोमालै नै बेबायदि जानानै थालांबाय आरो उल्था मा जाबाय बे सुक्तिखौ खालामबाय एबा दाबायदियाव आलादा हादोर मोनोबा जों बर' हारिया लाब जानाय नङा होननानै दाना बादा होग्रा जाबाय बे बादा होनायनि लोगो लोगोनो फरायसाफोराबो गाज्रि मोननानै आन्दलन खालामफिननो हमबाय बै एनडिपिआबो आरो आल'सना सोलिगासिनो दंखायो नै दाना माइनावस्रि जिल्ला अलंगि जिल्लासिम सफैगोन इउनियन टेरिटरि पावारनिफ्राय एसे गाहायाव दा थानायनिफ्राय एसे जौसिनाव मोनसिगोन दाना आल'सना खालाम लिंलांबाय थांबाय जोंबो खुसि मोनबाय दालाय मोना होननाया थांनानै मा जाहैबाय 2020नि माबा लान्थामोनसो फैलायलांबायनोलै माबा दिगदार खालामसिगोन नामा बिसोर मा खालामदोंल' नोंसोर सुखिया थिग दंब्ला एनडिपिनि मानसिजों रायज्लायहरबाय एफनि मानसिजों रायज्लायहरबाय थाङै जेब्लानाखि 27 जाहैबाय जोंखौ हाबनो होआखिसै सार सानैसो बुंदों आरो मा जाखोथाय सिङाव दाना सुक्ति जाबायनोलै दाना बिसोर जेबो खिथाहरनो रोंला अखानायै दाना ससियेल मिडियाआव खावला सिबला ओंखारजोब्बायना ससियेल मिडियाआव ओंखारजोब्बाय सुक्तिया जाबाय बे माने बर' जातिनि जेरैबो अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय गाहायाव होनाय नैबे पइन्टफोरखौ लानानै बर'नो मोनसे बिटिआर सुक्ति खालामनाय जाबाय आरो बेनो फाइनाल आरो नङा होमबा बेनो फुरा होननानै जाबाय आरो जोंनिफ्राय बेनो आरो बे जों बर' हादोरखौ जोंनो नांला जुदिनो दङ आलादा हादोरखौ नांला बेनो जोंनि फुराफुरि मोननांगौ गोनां फुरा ओमफ्राय बेनो जाहैबाय जोंनि फाइनाल बे सुक्तिखौ लिरनानै होबाय गाहायाव नायबाय जोङो मबाइल नायबा नुयोना बयबो नुबाय नुनाय रामकृष्णजों ज' बे मिथिं जाबाय जेबो गैला मानो जेबो गैला बे सुक्तिनि डेन्जारास माखासे पइन्टआ जाहैबाय बर' जातिनि मोजांनि थाखाय बे हाखौ बारायनो थाखाय एक नम्बर लिरनाव बियो हाखौ सिमाखौ बारायनो थाखाय बेखौ माने मा होनना बुंगोन नोंनि होनाय बायदि बेखौ सुक्ति खालामनाय जाबाय मा होदों एक नम्बराव हाखौ बारायनाय जागोन माबायदि हाखौ जि जायगाया बिटिसिजों नांजाबफानानै थानाय ट्राइबेल मेजरिटि कन्टिनिउआस नांजाबनाय आबुङै थानाय खाथियाव थाखानाय बेखौ लानानै बारायनाय जागोन बर'लेण्ड बिटिसिआव नांजाबनानै थानाय जायगा बहा दं
साहा도 भुटान हाजो सोनाबाथ' बेंगल खोलाहाथ' नांजाबनानै गैला सानजाहाल'सो इसोर सानजाहाबो बिटिसिनि सानजाहा नांजाबनाय बर' गामि गैया खोनाबाय सानजाहा बर' गामिजों नांजाबना थानाय बर' गामि गैया ट्राइबेलबो गैया गोजानसिम दङ बे माने हाग्रा बंग्रा दङ सावथाल दङ आदिबासि दङ बे गेप गोजान बारनानैसो ढेकियाजुलियाव एसे गामि ढेकियाजुलियाव एसे गामि दं बारनानै गैलालाय बिश्वनाथ सारिआलि साहाथ' एकदम हाग्रा बंग्रा बेनिफ्राय समबो गोजान फैदोलाय बालिपारासिम ओरै थांदोलाय गहपुरसिमथ' बे मारा बिश्वनाथ बहुद हाग्रा बंग्रा गैया बारख्ल' बेवहाय जिबायदि पइन्ट the villages contiguous to the BTC will be included जाय हाफ्रा जायगाफ्रा गामिफ्रा BTC जों नांजाबखानानै दं आरो कन्टिगिउआस बारख्ल' जाया मालाय गन्थमारि खानायसो न' होमबाथ' सानजाहा गैया दागा न'आव गैया पइन्ट नम्बर 2